गासिबो खुलुमनाय जाबाय। आंनि नामा सानसुमा नार्जारी, पाटगाव सोनाबफुरि। हाखौ हानि मेला बानाय जाया। बे लेन्ड मेलानि सायाव खाम्फा बरगयारी सारा मा फोरमायखौ बेखौबो नोंथांमोननो जोबनायाव खिन्थिनो नाजागोन। गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि समाव आसाम सरकारा 2 बोसोर कमप्लिट खालामबाय आरो 2 बोसोर कमप्लिट खालामनायनि उनाव आसाम सरकारा बा बिजेपि गभर्नमेन्टआ मा मावफुंखौ बा नोंथांमोननि मेगनाव मा गोलैखौ नोंथांमोना कमेन्ट खालामजागोन आरो नोंथांमोना माबायदि मोनखौ आसाम गभर्नमेन्टनि बैफोरबायदि खामानिखौ नि अनगायैबो नोंथांमोना मिथिगौ चाइल्ड मेरेजनि बिथिङाव आगोलनिफ्रायनो एक्सन लाबोदोंमोन आरो एक्सन लाबावगोन होननानै सीएम बिथाङा फोरमायो आरो जानो हागौ 2 सप्ताहनि गेजेरावनो गोख्रोङै एक्सन लागोन आरो बेनिखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जानानै था, बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव था, मानोना एक्सना गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दङ। स' बेफोरबायदिखौ नायनानै जे बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों नाजानांगौ आरो बेफोरबायदि आयेननि बेरेखा खामानिखौ मावनानै बा आयेननि बेरेखा खामानिखौ खालामनानै जोबथेसालियाव थांनो लुबैयाबो गासैबो, बेनिखायनो बेफोर खामानिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। जोबोद मोजां। हानि पाट्टा जुदि होदोंब्ला बिथांमोनहा मोनसे बानायदों जे लेन्ड मेला, हानि मेला बानायदों आरो बुंदों बे हानि मेलायाव सोरबाफोरनि हाया जुदि नियादि जायाखैबा बाहाय एप्लाइ खालामनांगौ। हाखौ हानि मेला बानाय जाया। आयेन बानायो बे आलादा खोथा। मेला बानायनानै मोननाङै मानसिफ्राबो मोननो थाखाय जुदि दरखास्त होयोब्ला आरो मोननांगौ मानसिफ्रा मानिबा थाखाय दरखास्त हैनाया जाथ'वाखैब्ला लेट जाबायब्ला गावसोर खामानि मावनो थाखाय मोननाङै मानसिफोरनोबो हा होफ्रांनो हागौ। ओंखायनो बाहाय मेला बानाय जाया। दा थाङै थुङै ओरैबायदि खालामगोन, ट्राइबेल मानसिफोरनि हायाबो कास्टआव दङ, बर' मानसिफ्राबो, नेपालि मानसिफ्राबो कास्टनि हायाव दङ, आदिबासियाबो कास्ट लेन्डआव दङ, राजबंशियाबो कास्ट लेन्डआव दङ। दा बे सरकारा जुदि कास्ट हाखौ नियादि पाट्टा बानायनायनि आयेन बानायग्रोआबालानो हानि मेला बानायो, बे कास्ट हाफोरखौ बिसोरो कब्जा खालामनानै मोनसे लेन्ड बेंक बानायनायनि प्रप'जाल बानायदों। लेन्ड बेंक माने बे कास्ट लेन्डफोरखौ सरकारासो माबानानै लागोन, गावसोरनि सरकारि कब्जायाव दोनगोन आरो उनावहाय सोरबा हा गैजायैनि नामावहाय हा मोननाङै मानसिफोरखौ बेवहाय सेटेलमेन्ट होनो हागौ। जुदि क'क्राझाराव हा पाट्टा रानदों जोबोद मोजां जादों, खारन क'क्राझाराव जों नुयो जे दासिमबो 60% हाया नियादि पाट्टा नङा बा 60%नि बारायानो नियादि पाट्टा नङा। अबयसे बेनि गेजेराव फरेस्ट लेन्ड दङ, फरेस्ट लेन्डआ फरेस्ट हिसाबैनो थानांगोन। बेनि अनगायैबो सानसुमा नार्जारी बिटिआरनि क'क्राझार हालामनि आरो बिथाङा गोबां भाइरेल जादों बिथांनि भिडिअफोरा आरो बिथांखौ दिनैनि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सार बिथाङाबो लोगो हमदों आरो बेनि भिडिअखौ एसे दिन्थिनो नाजागोन। हायोब्ला आं नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। लोगोसे दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना हो। लोगोसे नोंथांमोना एसेबां अनसायनायनि थाखाय नोंथांमोनखौ मा होननानै बुंगोन, बुंथावना राव एबा सोदोब गैया। थेंक्स फर वाचिं। नोंथांमोना आरो बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामबाय था आरो नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय आरो बै भिडिअफोरखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना एसेबां अनसायनायनि थाखाय आगोलनिफ्रायनो नोंथांमोनखौ बुंनोथ' राव गैखाया। जियानो जाबाय बेफोरबायदिनो हारिनि थाखाय बायदिसिना खौरां बा बायदिसिना खौरांफोरखौ नोंथांमोननो फोसावनो नाजागोन। जियानो जाया मानो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। जय बर' हारिनि।